Hello guys, खुलुमखा चिन्ति प्रासानि बिसिङो गोबां को फेमिलिनि अरनो रांनि तिनि हायो बेलायनो प्रब्लेम ngै दङ हाया दे बेलायनो रांजों प्रब्लेम ngलायबै दङ सो के रांनो प्रब्लेम न तै तिनि किसा सुखजों बाखेना आजेलायने बनो बुसिवैनालायने रांनो त जों हायनो फ्रियो के जों कबा बाग्रो जागला हांखेनो जों जे मानैनो फ्रियो मा ओ मानैनो जों भेल्यु न रया ngो हानि बांसिन आगेरो जे बो फारने अर किसा मासार रां नालाय मारनो तै जों भेल्यु रलाय न्या देबा जों जे मानैनो न जों बमनो भेल्यु र जों जे मानैनो निजे खुदनो मेहनत खायबै ना माने मेहनत खाय रां आजे मानैनो खनो जों बेलायनो भेल्यु र बेलायनो दाम र हानि बांनो जों मेहनत खायबै न नालाय ने गे 5 मिनिट बिसिङो बाके 1600 1600 टाका रां आजे नाय बने तै नों साइमनानदे मुसो निनि 1 टाका फाना नांगिया जीरो इनवेस्ट कोनो रां नांगिया जस्ट न 5 मिनिट मेहनत खेमबे 1600 टाका बाके रां फायनाय गबनो न ताक सोरंलायनाय हाकेने निनि जे किसा मासा प्रब्लेम त मने नों बबायनो आजेबै नों सल्युशन खायबै ना मानाय गिरतासिन स्क्रिन नायलेसिने बाके बसं 5 मिनिट बिसिमो 1600 टाका रां आजेलायनाय निनि स्क्रिन जों फाइ शप फालेला हा जों एप्स नि बिसिङो न बाकेबो रां आजेलायनाय गबनो ताबो जों सिलायसिने डाइरेक्ट जों बनो न थांलायसिने जों प्लेस गां खालिने नायनेलेने अब स्टक एप्लीकेशन खायमानि परेव जों अर जागा प्रोफाइल थांखांखनो जों अर नुगुमने रेफर एन्ड आन थांखांखनो जों नुगुमानो share a better way of trading and earn 600 on every successful referral माने न ओ एप्स न नों अकाउंट खुलावमानि परेव निनि दलावनो नों रेफर खायखा खरकसानो नों रेफर खायखा माने न 600 रुपीस नों आजै माननाय खरकसानो रेफर खायमानि बाय ओके तब नेक्स्ट हाय नेलिफिने तेलका एप्स न नायलेफिने और 600 जों आन खाले हा गते कायसे जों हाय ने नायलेफिने ते कायसे 5 पेज हिन दं के 5 पेज हाना मनायने लेफिने और बाहाय के खायफिनाय गन और बाहाय ने हाय और सिनि पिन कोड रमानि परे अंकन जों और जागाव जों सिनि यूजर थाङै जों सिनि रेफर एन्ड आन नायलेफिसने गर तमा फायैतम नोइतन कावासाकी निन्जा रनि से और जागा नों जस्ट काम के नों परफॉर्मेंस खायखेन मानानि चान्स दं और जागाव 31 तारिख जुलाइ व नमो खायजने गरो नोइ टंखाना तलाव 500 on your first ever referral नों खरकसा बरनो नों फर्स्ट रेफर खायखा माने न अरनि सिमिकेना 500 टाका नों रां निने अर मानाय नों खरकसानो जदि रेफर खायखा अंकन ते 250 rupees and lifetime brokerage sharing of 12.5% on subsequent referral माने नों सेकेंड टाइम नों जदि रेफर खायमाने बकायसे ट्रेडिंग खायले हांखेनो ट्रेडिंग खायमानि सिनि नों 250 टाकानि अर जागाव रां हाफायनाय गबाय तिकेनो प्लेस गां बसबो 600 और जागाव जों 500 ते 250 न हाय बाचरो लायग्रासनाय बो कबा कबो ट्रेडिंग खायां हांखे कि ट्रेडिंग खाया फनो जों नायलेग्रासनाय गबन परे तंते कायसे एंजेल ब्रोकिंग के एंजेल ब्रोकिंग बाहायबो बो बाहायनो हाय रेफर माना लेफिने अकाउंट खुलाव मने परेव रेफर एन्ड आन के रेफर एन्ड आन जों थांखांखनो और जागाव बाहायनो हाय और निव तब स्टेज नि फुनुगै दङ 500 टाका मखेन और जागाखेन नों खरकसानो रेफर खायखा माने न 500 टाका नों रां आजेबै माननाय के बस दंखा फर्स्ट 600 सेकेंड 500 माने 1100 और जगह तक 500 अंक बसंखा 1600 टाका आजेबै माननाय हायके जों खायबैनो कने तेबो खायबै मान तेबो तंक तेबो एप्स दङ ते और नो ग्रो एप्स रिमो तंफे ग्रो एप्स बाहायनो हाय और जागनबो 100 रुपीस आजेबै मान हाफनो बनो सालायलिया ओ काइथा एप्स न जों तलानि डिस्क्रिप्शन नि लिंक नि सिमि डाउनलोड खायबै नावै जों अकाउंट खुलावै जों रेफर खायखांके जों आजै मानिया दे ताबुंनि नि थानियो क्वेश्चन फाना तङै मानो बरले बाखे बरां रोनाय तानि बङ रेफर खायम बले बरले रां रोनाय राइट क्वेश्चन इनकेन नायदि बर आगेव ओ एप्स रनो प्रमोट खायनि बाङैनो एडभार्टाइज रो
टीवी रो एडवर्टाइज बाय बा मा जागा एडवर्टाइज रो मार्केटिंग खाइबो कि तिनि खेने बरक बाय के मार्केटिंग खायांगै जे सेलिब्रिटी फोर हायफोर रां रोयांगै मा खाइतों जे अरो जागाव इनभल्व नाय जे बरकनि कास्टमार नाय जे ट्रेडिंग खायनाय बरकनो चान्स रोइतों अपॉर्चुनिटी रोइतों निरौनो निनि दलनो रेफार खायदि हाके फाइखांखेनो निरौनो रां रोनाय जे टीवी एडवर्टाइज बस मोहाय सेलिब्रिटी रोनो रां रोमानो निरौनो आजेवै माननाय हनै ताबो बरक अफार रोइतों सो ओ अफार न बसिबै जोंबो अरो जागाव एकाउन्ट खलक लायबै जोंबो रेफार खायबै आजेलायनाय ओंखायनो ओ एकाउन्ट खलावानि बाङै तला डिस्क्रिप्शन नि लिंक नि सिमी खायै मानो गोबोनि परे ओंखायनो अरो जागाव नांनाय आधार कार्ड कायसा नांनाय पेन कार्ड कायसा नांनाय ते बैंक एकाउन्ट कायसा नांनाय ताबो गोबां मा बर' मारखौ वान्स बैंक एकाउन्ट वांखो गिदिमा संसार रां तायनाय फैजनाय नो माय डियर फ्रेंड अरो जागा कोनो न रां रक ताङै ना जाया बर ब्रोकरेज रक कोनो हकदार करे एकाउन्ट डाइरेक्ट रां तायनावनि अरो जागा जस्ट तानि एकाउन्ट जों एड खायनाय ओंखायनो ताबो नों अरनि सिमिट जे रां आजेला रेफार खायदों आं रां आजेला ओ रां नले बर' जागाव नों कारेवैना नायबा बाखि नों रां कारेवैना नाय निनि एकाउन्ट नम्बर नाङोसि निनि अरो जागाव रां ट्रान्सफर खायवैनावनि ते अरो जागाव नों ट्रेडिं खायनाय ओंखायनो नों तो कायसे फान्ड एड खायो ट्रेडिं खायनाय के फान्ड एड खायनाय बाङैले बाखि नों फान्ड एड खायनायबा हानि बाङैनि ओ एकाउन्ट नाङो के नों फान्ड एड खायवैनि निनि रां नों ट्रान्सफर खायवैना माने ट्रान्जेक्शन खायवैना माने बनि बाङैसे एकाउन्ट नाङो के और कोनो न रां र कोनो तानजा या कोनो चार्ज बहाय कोनो खायजे न ट्रेडिं खाया हांकेनो गोबन बा मुंसा और वाना जानाय करे जस्ट अमजास केवाईसी नि बाङैसे नाङो गन काम के साइमन खाना के ता वान सवैनाय सिदे न ओ एप्स न ओ जे स्टॉक मार्केट नि ट्रेडिं खायजोंनाय ओ एप्स न नों डाउनलोड खायवैना वै निनि दल न नों रेफार खायखांखेनो निनि दल नों खरक साना न रेफार खायले हा खरक साबरो ने अरो न काइथान तो एप्स डाउनलोड खायरि मानो खरक साने र नों काइथान नों मा ओपन खायरला हांखेनो खरक साना नों 1600 टाका आजै माने दे के निनि दल 5 जना सारे सिनि जाकरे आज गोबां मा दंमोन बिसिङाव 5 जना only 5% नों शेयार खायखेंगे जोबो सोनिनो रां फाय थांनाय हना खरक साना 1600 कनो के निनि किसा मासा जे चिकन माकन नांमानि निनि ओइ थां हाया दे थंपरायनो नावै माननाय हाया दे केन अमायके खायवैनो आजेलायसिनो कतलाव लिंक जाक दङ अनसिमै नों खायवैनास दे एकाउन्ट खलावैनास दे तेनिनो दलनो रेफार खायबै जतनो नमा हाय अपॉर्चुनिटी किसा मासा रां आजेलायनो तेबै नों शेयार खायबै बरनोबो हेल्प खायै मानो